मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। आसामाव ग्रुप अफ मिनिस्टारा एसेम्ब्लियाव उत्थापन खालामनानै दोनबाय। बेखौ जायखिजाया समावनो बेखौ भारतसिम दैथायहरनो हायो। दाखालि पार्लियामेन्ट सेसनाव नुबाय लकसभा आरो रायजो सभायाव मोननैबो हाउसाव बियो रायखांजादों आरो बेखौ दिनैसिम जोंनि मोननैबो हाउसाव बियो दिनै फुटाब जानानै थाहैबाय। बेवहाय सावरायजानाय आयदा हिसाबै थाबाय। बियो जायखिजाया समावनो मोनद' हारिनि एसटि होनाया जानो हागौ। दा बेखायनो जोङो बिनि फारसे गोख्रोङै सोमावसारनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिसिट'हाखौ खावलायनानै जोङो थांखि लागोन। लोगोसे जोंनि बे मोनद' हारिनो जुदि एसटि होयोबा जोंनि थासारिफ्रा मा जागोन? जोंनि एडमिसननि जि रिजार्भेसन मोनोमोन जोङो एसटिपिनि, जोङो साख्रि बाख्रियाव रिजार्भेसन मोनोमोन। NIT, IIT, डक्टर इन्जिनियाराव जों जेरैहाय एसटि खथायाव एडमिसन मोनोमोन, बेखौ जोङो मोनहैया जागोन। आरो जोङो जोबोद गिखांदों जोंनि ओनसोलाव जोंनो आनडिभाइडेड गवालपारानि राजबंशिफोरनो एसटि फि होगोन, लोगोसे मरान मथकनो एसटि फि होगोन। दा बेबायदि जायोबा जोंनि BTC ओनसोला फैगोन 2030 मायथाइयाव गुबुननि आखायाव थांगोन। दिनैहाय जोङो बर'आ दासिमबो जोबाखै, सिङाव सोलिबाय थायो। नाथाय बे थासारियाव मोनद' हारिनो एसटि होयोबा फैगोन 2030 मायथाइयाव BTCनि सिबा गुबुन हारि जागोन। बेखौ जोङो रोखा रोखायै नुहुरदों। दा बेखायनो जोंनि दिनैनि राजखान्थिगिरिफ्रा माबे नोजोरजों नायदों जोङो बेखौ हमनो हायाखै। बिथाङा गावनि गादिखौनो खोमानानै लानो थांगासिनो दङ। दिनैहाय 2030 मायथाइयाव बिसोरो देरहानो हायाबाबो दिनैहायथ' मोनफ्रोमबो समस्तियाव BTCनि 40टा समस्तियाव गुबुन हारिनि भटारा बांसिन गोजा। बर' लायोबा बिसोर देरहाजोबो। आरो बेखौ षड़यन्त्र खालामनानै फैगोन 2030 मायथाइयाव बेखौ दिसपुरनिफ्राय षड़यन्त्र खालामनानै गासिबो समस्तियाव गुबुन हारिफोर देरहाहोगोन, गोदान एसटिखौ देरहाहोगोन आरो BTCनि सिबा गुबुन हारि जागोन। बेखौ जोङो रोखा रोखायै नुहुरदों। दा बेखायनो जोङो खावलायदों जायफ्रा दिनै NOC हरदों आरो दिनै हरनो थाखाय खोथा होगासिनो दङ, हरबावगोन बुंगासिनो दङ, बिथांमोना बे बुंनायखौ दिनैनिफ्रायनो स्टप खालामनांगौ। जोंनि फिउचारजों जोंनि इयुन जोलैनि भबिसतखौ जाहाथे खोमसि खालामनानै दागालां, बेनि थाखाय खावलायबाय। नोंथाङा गावनि गादिखौबो खोमानानै लागोन, लोगोसे जोंनि फिउचार जेनेरेसननि गासिबो खोमानानै गालांजोबगोन। बेखौ जोङो गोख्रोङै नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे बेखौ बन्द' खालामो। लोगोसे हा हु जासिना होनो नागिरगासिनो दङ। हा हुखौ जोंनो होलांबाय ट्राइबेल बेलेन ब्लक दानानै। नाथाय दिनै ट्राइबेल बेलेन ब्लकआव जुदि बिसोरनो हानि मोन्थाय होयोबा जोंनि बर' हारिफ्रा बहा जोङो बेहाय सिकुट खालामनानै दोननो हागोन? दिनैसिमबो मोन्थाय थासेयावबो बिसोरनो हा होनो मोनिनि मोनसे आयेन थासेयावबो दिनै जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकआव इनफ्रस खालामनानै गोबां गुबुन अनाथ ट्राइबेलफ्रा बेवहाय रायजो जागासिनो दङ। आरोबाव जुदि जोङो बिसोरनो अफिसियेलि जुदि हानि पाट्टा होयोबा बेवहाय जों जेबो खालामनो हाया जागोन, दाउसा मरिया जागोन। जोंनि हाखौ बिसोरो सेग्लोबजोबगोन। दा बेखायनो बिनि फारसे साननानै जाहाथे बैफोर हारिनि थांना थानायनि, हारि रैखाथिनि आयदायाव नोङो जाहाथे आखाइ होआ। राजखान्थि खालामनो नांगौ, राजखान्थि खालामनो माबे थासारिजों राजखान्थि खालामो बे नोंनि खोथा। नाथाय हारि दानायनि, फिउचार जेनेरेसननि लामा गोथेनाय आयदाखौ लानानै जाहाथे राजखान्थि खालामा। बेखायनो साफ्रोमबो राजखान्थिगिरिफोरखौ जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरदों आरो साफ्रोमबो रायजो राजा, साफ्रोमबो सानसुमैफ्रा बिनि फारसे गोख्रों नोजोर होनानै बयबो बिनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ दं होननानै जों सानो। बेखायनो जोंनि सानसुमैफ्रा हारसिङै सिरि थायालाबानो दिनै गोबां इउटुबारफोर दं, बर'नि गोबां दिनैहाय सानसुमैफोर दङ। नोंथांमोनाबो जाहाथे मोनद' हारिनि एसटि होनाय, लोगोसे दिनै गुबुन हारिफोरनो हानि मोन्थाय होनो नागिरनाय, बिनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ आरो जाहाथे जोङो बयबो खौसे जानानै बेखौ रैखाथियै दोननो हायो, बिनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ।